You know what? Yes, I can. Side one. Side one is completed. Okay. In that 20. Starting and all. You'll come. Contact you. How many? तो बहुत काहम नो जों लाइथानायाव अनेक किसु डिस्कशन किए नो चिनी यूथ्स रंबायो स्पेशली चिनी जरा न्यू जेनरेशन रंबायो बरौनी काहम बाय नवान सुगे जो स्टेडियम राव क्लाइने हिए चिनी यूथ्स एंड स्पोर्ट्स नि अफेयर्स नि चिनी EM SUHEL नि उद्योग बाय के बोर जे माइका अब चिनी महाराष्ट्र नि नेतृत्व तो के बरो जेता जों फाइने पेमानी एक्चुअली लाई थानाय 2022 अब ऑलरेडी चिनी महाराष्ट्र बाय केरो मतलब फाउंडेशन स्टोन ले खेपायमन परो काम चले न तो तबे जे चिनी काम थानाय एक जन जे कॉन्ट्रैक्ट वो सामुनो लानाय बनी दुईटा जगह तो काम चले तो एक टाइम के खमलुंग मोटामुटी न पाइनानी उतंखा के बरो बो स्टार्ट उतहा के बरोनी वर्क स्टेटस जों नायनो फेका तिनियो एक्चुअली बो एग्री चिनी इंजीनियर विंग बायखि बनो काम नन नायनि बरो तांरियो आवन बाय जेतु पार्ट ऑफ द एनी डिपार्टमेंट क्लायो आवन बाय आं फनो तिनि रो फाइनाय के बारी हारो फीलिंग तो बो माने रेनी सीजन ले पाइनाय या कारण और प्रॉब्लम तो जे गाड़ी हाबनानी बा बर लैंड लेवलिंग जे खेनानी ठीक मते सुविधा मते उया फनो मयो आबन बाय किसु दिले ले मयो तबे काम कनो पाइनाय हमन थाइगा सर बाइजल बारे khwai जुनाल नि आन्दाराव चिनि बाइजल बारे साबजुनि बिसिंगो चिनि TTAADC hapangni बुखाक्ते चिनि बोबागरानि नायकल फांबाय चिनि ऑनरेबल CM नि तिदुलुंबाय चिनि बाइजल बारे आमचायो जों khaisa फुटबल स्टेडियम मानखा दाबो अबनि सामुं चलि दङो थानाय जराव जों चिनि बोबाग्रा बाइन फाय जोंरो जे फाउंडेशन जे ओ स्टोन जों कायलेखा ओ जागाबो बे दाबो अबनि सामुं चलि दङो गामनो जों इमिडिएटली सामुं दाखि पारिना बागै चिनि फुटबल थंग्रं बागै जों khaisa काहाम युसि दङो दाते चिनि जे एस्ट्रोटाप जे स्टेडियम मा थाङै दङो जागाबो आनबाय जों तिनि ओ सामुं जों चिनि ऑनरेबल EM बरंगनां बाबारांजन रियांग ते चिनि स्पोर्ट्स डिपार्टमेंट नि PO ते चिनि एग्रीनि इंजीनियर ते खरंनि इंजीनियर दंगो ते चिनि जस सोशल एक्टिविस्ट बरे पालखलाय जोंरो विजिट खालामफैके जाहाथे जों ओ स्टेडियम जों दाखि कंप्लीट खालाय बसखांगो जों चिनि थंख्रं ननि बागै जोंरो बरंगनो स्नानांगो बाजेट दखो बसगामोन चिनरो बाजेट दंगो 5 crore 36 lakh 49,000 अवन बाजेट अब ताबक सामुं चलि दंगो गाय इमिडिएटली सामुं पाइना बागै बरक डकिं तलाय दं वाति दं तै बसरक नांनाबो पाइनानि बरं तो को वाति रकरिं के दाकिन पाइनि बक साजा किन्तु वाटिन बागै बर काम बिसि कजार मजार स्टॉपिंग त तेव माइनो खुमुलुंगो बक काहे चलि दंगो आ खुमुलुंगो एस्ट्रोटाप जे स्टेडियम आबो अलमोस्ट कंप्लीट नाय तखा आबो ते 30 days मिशन गाबो कंप्लीटिंग गनो आबो न्यागलो जों तिसाचिनि TTAADC हाबनो स्पोर्ट्स डिपार्टमेंट बखाक्तिबो जों आरो जों DFL जों जेंना थाङै दं आबो न्यागलो ओमा हाय स्टेडियम ताबसो जरा कयटा तांजा जों चिनि TTAADC हाबनो बखाक्तै जों तिनटा जों जेफोर TTAADC हाबनो जों दिबरामा ता फाक्या आफ्रो आं साबायथां आनि स्पोर्ट्स एन्ड यूथ अफेयर्स डिपार्टमेंट बखाक्ति प्रोजेक्ट्स नामानि आउन बिसिंगो जों पासटा सेंक्शन का फियाबा पासटा सेंक्शन फनो जों जत मालिया स्टेट अफ बासनारखा जों तीनटा रहमन बिसिंगबो कायसे खुमुलुंखा कायसे बाजार बारे ते कायसे किलांना तमनि अब किसा आ जगह बंगनि आरोनि MLA नि प्रॉब्लम नि बागै जों आरो सामु खालायमें तका होपफुली बसखांगबो जों आरो खालायमान नि खाख्लाय